Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय. ब्लग हिसाबै दिनै भिडिअखौ लानानै फैदों आरो इन्टारेस्टिं जागोन. तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय. तो आइटेमा दिनै मोजां जागोन आरो एसे इन्जय खालामनोसै आरोना. तो दिनैहाय लोगोफोर बेबायदि डिउटि जेबो गैयामोन आरो सानडे. तो बेनि थाखायनो एसे दिनै इन्जय खालामनोसै आरो रुमावहायनो लोगोफोर आङो साउथ एरियायाव दङ. आरो मोनसे जायगायाव आङो बेरायनो थाखाय एसे सानगासिनो बे जाहैगोन ओटी आरोना ओटीयावहाय एसे बेरायनो गोनां बेवहाय मोजां जायगा दङ तो एसे आङो बेखौबो एक्सप्लर खालामनो लोगोफोर एसे सेस्था खालामगोन साननैसोनि उनावहाय भिडिअआ फैगोन आरोना लेटलिबाबो फैगोन तो नोंथांमोना नेनानै थायोब्लानो जाबाय मोजां जायगा आरो बेरायनो मोजां आरोना तो लोगोफोर दिन्थिलांगासिनो दिनैनि आइटेमखौहाय बाहेरावहाय बिदिनोसै आरो संनांगोन गावनो ना आरो बेबायदिनो खस्थ' खालामनांगोन आरो मावनांगोनबो आरोना टाइमावहाय डिउटियाव थांनांगोन तो बिदिनोसै लाइफआ बेकार जिबन मा खालामनो तो बेबायदिनो बाहेराव गोदोनानै दंफैयो आरो तो लोगोफोर जागायलांनि नायलांबाय थायोब्लानो जाबाय चिकेन सब्जी बनाएगा रियाज अच्छा है वो लोगोफोर जोङो दिनैहाय चिकेन जानोसै हागासिनो नै बिलाहि हाबाय आलु हाबाय एसे आरो बिथिंजाय सामब्राम गोजा दङ जिंजर उसको क्या बोलता है रे हाइजिं रेडि जाबाय लोगोफोर होखावनोसै संनाया बिदिनोसै आरो बाहेराव हागासिनो नै काटो हाइजें एसे हानानै लाबाय चिकेन एवनोसै क्या बोलता है उसको हाइजिं बोलते हैं हाइजें हम लोग भी हाइजें बोलता है बर' में थाव साव होनानै लगायनानै लाबाय हालदै बिराद बरिया जाबाय एवनोसै आरोना गोथाव जागोन रेडि जाजोब्बाय गेसाव खालि संनांसिगौल' आरोना रेडि खालामनानै लाखाबाय गेसाव संनोसै दै एसे सुदुंजोबखायो खाथियावनोखा आरो जेबो टेनसन गैया तो खालि दा संनांगौ आरो जानांगौ आरोना नायदो लोगोफोर बाहेरावहाय माबायदि मावनानै जानो गोनां जायोना तो उपाय गैया बिदिनो सासेया बेदरखौ एवनोसै सारायाबो जानखाबाय नै तो रेडि जाजोब्बाय थाव होनोसै एसे बास संगासिनो आरो नै बरिया संनोसै एवगासिनो गोथाव जागोन बेदरा एकदम फ्राय जागासिनो मा होनो एसे साराया माने गिदिंबाय थायोना तो बेनि थाखायनो एसे हमथानानैसो एरनांगौ जायो एसे फ्राय जाहोनो मोजाङैनो एवगासिनो नै मोनगासिनो बेदरा चिकेन जानोसै दिनै बेदरा मोजाङैनो फ्राय जाबाय ड्राय फ्राय खालामनानै लाबाय बेखौहाय दा आङो बेवहाय बिलाहि आरो आलु बेबायदिनो होनोसै आरोना तो एसे गोथाव बानायनानै जानांगोन आइटेमखौहाय बरिया फ्राय खालामनानै लाबाय दा आङो बेखौ आलु आरो बिलाहिखौ होनोसै आरोना बेदरा फ्राय जागासिनो माने एवबाय पुरा आलु सालु होजोब्बाय बिलाहि बरियानो एवनानै दै होनोसै दा एसे मोनबाथाय आरो जानोसै आरोना बाहेरनि ओंखाम लोगोफोर मा बुंनो आरो बेदरा मोनगासिनो लोगोफोर एवगासिनो आरोना तो मा बुंबावनो बाहेरनि ओंखामा बिदिनोसै खस्थ' खालामाबा मोनजाया आरो रुमावबो बेबायदिनो थानो होखाया आरोना
सानसेबो ओरैनो उन्दुनो होआ थ' खामानि मावखानांगोन आरो डिउटि खालामाबा ओंखाम मोनजाया थ' उपाय गैया मावनांसिगोन माथो खालामनो जायगायाव आरो बेबायदि जेबो जबफोरबो गैलाबाना थ' मावखानांसिगोन उपाय गैया लोगोफोर थ' आंजोंहाय सासे दङ थ' बेबो बाहेरनि ट्राइबेलानो आरोना थ' जेन' लोगोफोर मोननाय बायदियानो जाबाय लोगोफोर बरिया ड्राइ खालामनानै लाबाय दा आङो दै होनोसै बेयाव मिथिखायो बर'फोराथ' आरो जानायाव मोजां आरो बेबायदिनो एवनाय संनाय खावनायावथ' आरो मोजांखा नामा थ' जानोसै आरो दिनै एसे जानांगौबो आरो खामानिबो मावनांगौ आरोना थ' लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो बेदरा नै मोननाय बायदियानो जाखाबाय बरिया ड्राइ खालामखाबाय आरोना दै एसे होसिगोन आरोना दै एसे होना लानोसै अब्लानो मोनबाय बियो थ' लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर दै होनानै लाबाय गोदौबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर मोननाय बायदियानो जाबाय नै एसे गोदौथोंसै टेस्टी होने वाला है आज का खाना जबरदस्त लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै आङो नेक्स्टआवहाय बेबायदिनो बेरायनाय ब्लग लाबोनो सेस्था खालामगोन थ' मोनसे जायगा थ' बेवहाय आङो बेरायनो सानदों आरोना थ' बेबायदिनोसै ब्लगाहाय बाहेरायाव थानाय हिसाबै आरो बिदिनो मावनानै जानांसिगोन आरो नामा थ' बेकार जिबन मा बुंनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो हमनो सेस्था खालामगोन बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोब्ला आङो भिडिअफोर लाबोबाय थानो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' बिदिब्ला गोजोनथोंसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय